जेरै जोङो मोसानायाव देरहायो, जेरै जोङो खेला गेलेनायाव बर' हारिया जेरै जोङो इन्टारनेशनेल लासै मोनहैनो हायो, थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि पलिटिक्स याबो जौगानांगोन। जोङो फावसायनानै थाब्ला जानाय नङा। आं बेफोरबायदि सानो लोगोफोर। औ थैबायलै लोगोफोर। जय हिन्द लोगोफोर। दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्टिं जागोन। माबायदि मिथिबायना बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा माबायदि लेक्सार होयो, आं बेफोरबायदि लेक्सार होनो नागिरदों लोगोफोर। बे भिडिअनि गेजेरजों सोरबा इउ पिपलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना आरो इउ पिपलनि दैदेनगिरि सारमोना आंखौ गाज्रि मोननाङा, आरो बिपिएफ खौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोना आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोराबो आंखौ गाज्रि मोननाङा। मानो होनोब्ला आङो लेक्सारसो होनो नागिरदों हारिनि बागै। नाथाय बे भिडिअनि गेजेराव पइन्टबो थागोन, उन्दै उन्दै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोबां पइन्टबो थागोन बे भिडिअनि गेजेरजों। बे लेक्सारनि गेजेरजों भिडिअआ एसे उल्थां फाल्थां जागोन, बेखौ नोंसोरो गाज्रि मोननाङा। आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव, जादोबा जादो होननानै बुं लोगोफोर। जोंहा बर' हारिनि सासे दैदेनगिरि आदाया सारा बर' इउटुबार्सफोरखौ मोनसे नाम होदो, थै गैयै। जोबोर मोजां नाम दोनदों आदा नों। आङो बेयाव जेबो बुंनो साना। नाथाय लोगोफोर बे भिडिअखौ जोबजासिम खोनासंदो, आं माबायदि लेक्सार होनो नागिरदों। आरो सोरबा इउ पिपल आरो बिपिएफनि रायजो राजाफोराबो आरो दैदेनगिरिफोराबो आंखौ मायबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आंनि बुंनाया निमाहा होबानो जाबाय। गिबियावनो निमाहा बिनाय थाखाबाय। सर्टकाट मारि खानोसै हा, रायजोफोरनि सिगाङाव सर्टकाट मारि खानोसै। खुलुमबाय रायजोफोर। रायजोफोर, जोङो थांखांनाय समखौ मालाबा मोजां खालामफिननो हायो ना? हाया। जोङो फैनो गोनां समखौसो जोङो मोजां खालामनो हायो। रायजोफोर, दिनै बर' हारिनि गेजेराव थांखांनाय समखौनो लानानै सानफ्रोमबो दावराव दावसि। सोरबाया बुङो 17 बोसोराव मा मावखो, सोरबाया मा बुङो बड'लेण्ड सोमावसारै सारै हब्रा हब्रा बुङोमोन, बड'लेण्ड नङाबा जों जिराया, जोंनो बड'लेण्ड नांगौ। दिनै लामा ससेयाव मानो गारनानै फैखो, सोरबाया बेफोरबायदि बुङो। बेनिफ्राय हारिनि गेजेराव दिनैसिम नांलाय खमलाय। रायजोफोर, जोङो थांखांनाय समखौ फाहामनो हाया, जोङो फैनो गोनां समखौसो फाहामनो हायो। जोंहा बर' रायजो राजाफोरा, जोंनि बर' रायजो राजाफोरा मोनसे सिमां दङमोन, बड'लेण्ड सोरजिनाय। बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि मुंखौ लानानै, बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि बड'लेण्ड सोरजिनाय सिमांखौ लानानै बर' रायजो राजाफोरा बड'लेण्डनि मोनसे सिमां दङमोन। आरो बड'लेण्ड लाबोनानै बड'लेण्ड सोदोबखौ सनानि हांखोजों, सनाजों लिरनानै गालांनाय मोनसे जोंहा सिमां दङमोन। नाथाय दिनै बेबो जोंनि बर' हारिनि गेजेराव फेलें जानानै थांबाय। जोंनो दा बेखौसो नांगौ, बर' हारिनि गेजेराव सोरबा बिखाफोर दोननानै ओंखारबोनानै दिल्लीयाव रायज्लायहैनानै बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि साननाय, बिथांनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय बड'लेण्डखौ लाबोनानै सनानि हांखोजों बड'लेण्ड लिरनानै गालांनाय बर' रायजोनि गेजेराव जोङो बेखौसो हास्थायो। नंगौना नङा रायजोफोर? रायजोफोर, आं दिनै सानो जोंनि बर' हारियाव उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना खेलायावबो जेना, मोसानायावबो जेना। नाथाय जोंनि पलिटिक्स हान्जाया दिनै बर' हारिनि मानो उन जानानै थानायखौ जों नुनो मोनखो? रायजोफोर, नंगौना नङा बाथ्राया? जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा खेलायावबो जेना, खेलायावबो मुंदांखा, इन्टारनेशनेल नेशनेल गेलेहैयो, मोसानायावबो जेना, मोसानायावबो देरहानानै फैयो। नाथाय जोंनि पलिटिक्स हान्जाया दिनै मानो बर' हारिनि गेजेराव उन जानानै थानायखौ जों नुनो मोनदों। आरो रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिनि पलिटिक्स साइन्टिस्ट, इक'नमिक साइन्टिस्ट, इन्टेलेक्सुयेलफोरा दिनै बबाव गोमाजोबखो? दिनै बर' हारियाव जोङो मानो सानफ्रोमबो बिटिआरआव बर'जों बर' गावथारलायनाय, आरो बै गावथारग्रा मानसिखौ गुबुन पुलिसफोरा हमनानै इनकाउन्टार खालामनाय,
जोङो दिनै बेफोरखौ मानो नुनो थांगासिनो दङ बारे बारे जोङो बिटिआर मुं लाबानो जाबाय थानाय नङा रायजोफोर जोङो बर' हारिनि थाखाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव भुटान सेराव गोबां गामियानो दैजों लोमजानानै खुख्ला जानानै आलाय सिलाय मेगनाव मोदै बर' बिमाफोरा मेगनाव मोदै लानानै गाबै गाबै अखा बांखा प्लास्टिक सिङाव उन्दुना थानो गोनां जादों आरो बबेबा खनाजों बबेबा फारसेजों हाजो सेरनि बर' बिमा बर' फिसाफोरा दै मोनलोङिनि जोबोर खस्थ'आव भुगिनानै थानो गोनां जादों फारसेथिं दैजों लोमजादों फारसेथिं दै मोनलोङि जों दिनै बर' हारिया बेफोरखौ माब्ला सुस्रांगोन माब्ला बर' हारिनि गांनाय उखैनाय माब्ला बर' हारिनि आनडेभेलप बा डेभेलप जागोन माब्ला बर' हारिनि बेफोरबायदि जेंनाखौ सुस्रांगोन जों दिनै बिटिआर होननानै गाख्रबाल' जानाय नङा जोंनि खामानियाबो जानांगोन नंगौना नङा रायजोफोर आरो आङो बेखौनो बुंबावगोन रायजो राजा नोंथांमोन दिनै बिटिआरआव इउपिपिएल सरकारा रायजो खुंबाय नंगौ नाथाय आंनि बायदिब्ला जेसेबां बिटिआरआव इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा देरहादों 2024आव आरो बेसेबां बुरजा देरहानो हागोन दिनै 2024आव देरहानो थाखाय मा पलिसि खालामदो बिटिआरनि इउपिपिएल सरकारनि रायजो राजाफोरा दिनै फिसा इउटुबारफोरा मायबा मोनसे कुइसन खालामोब्ला दैदेनगिरिफोरनियाव इउटुबारफोरखौनो सप्तासे गाहाम सोंखारिबाय थागोन बेफोरबायदिजों हारिया बोरै जौगागोन सोरबा इउटुबारा मायबा मोनसे कुइसन खालामोब्ला 10 दिनालासे सोंखारियो 10 दिनालासे बाथ्रा बुङो दिनै जायफोर हारिनि गोरों मानसि जायफोर बुजिनो गोरों मानसि बेखौ इउटुबारा जेबो खालामनो हाया आं रोखा बुंखायो रायजोफोर इउटुबारफोरा गोरों मानसिखौ रावखौबो जेबो खालामनो हाया गासैबो रायजो राजाफोरा बे ब्रेनखौ इउज खालामनानै बे ब्रेनखौ बाहायनानै सोरनिबा बुंनायखौ सोरनिबा खामानिखौ थोंगोरै नाहरोब्ला गासैबो नुनो मोनजोबगोन जाय बाहाया बेसो नुनो मोननाय नङा आं बेखौनो सानो जोंनि बिटिआरनि इउपिपिएल सरकारा फैनो गोनां 2024आव 40 जोनाव 40 जनबो देरहानो हागोन हाया मा पलिसि खालामदो माबायदि पलिसि खालामनानै रायजोफोरखौ माबायदि गावसोरनियाव खौसेथि लाबोनानै दिनै 40 जोनाव 40 जनबो देरहानो हागोन आं सानो बेफोरबायदि पलिसि खालामगोन ना खालामाखै नाथाय साधारन इउटुबारफोरजोंनो बेफोरबायदि नांलायबाय थायोब्ला मा जागोन रायजोफोर दिनै जों बर' हारिनि गेजेराव दिनै जोंनि बर' हारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा फरायनायाव जोबोर जौगाबाय नेशनेल लेभेलाव मोनहैनो हाबाय होननानै बुङो आरो जोंनि बर' हारिनि जोंनि मा सोरो सासे जोंनि सरनिया दिनै जोङो बर'जों बर' खोमसि फोथायलायनानै बर'जों बर' अनलायनो रोङियाव दिनै सोरो गुबुन सरनिया मानसिया मा गादिखौ लानो हादो बे सोरनि भुल जोंनि बर' हारिनिनो अब्ला जोङो दिनै बिटिआर सोदोबखौ बुंनानै गाख्रबनानै मा जानो बर'नि समस्याखौनो जों सुफुंनो हायाब्ला बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि नांगौ दिनै मोनसे समाव फ्रि रिक्रुटमेन्ट लाइमोन सेंग्राफोरखौ साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन दिनै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा ओरैबायदि बिसोरनि गोसो सिङाव मोनसे साननाय फैबाय जोंखौ बेफोरबायदि बुंदोंमोन जब होगोन होनना बुंदोंमोन दिनै जोंनि जबाबबोरो दिनै बिटिआरआव इउपिपिएल सरकारनि दैदेनगिरिफोरा मा लामा लादो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जेंनाखौ माबायदि सुस्रांनानै होनो सानदो जोङो बेखौसो नेनानै दङ जोङो रावखौबो गाज्रि मोना हारिनि दैदेनगिरिफोरखौ बिपिएफनियानो जा इउपिपिएलनियानो जा जोंनो नांगौ जेरै जोङो मोसानायाव देरहायो जेरै जोङो खेला गेलेनायाव बर' हारिया जेरै जोङो इन्टारनेशनेल लासै मोनहैनो हायो थिग बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि पलिटिक्सयाबो जौगानांगोन जोङो फावसायनानै थाब्ला जानाय नङा आं बेफोरबायदि सानो लोगोफोर थैबायलै आं बुंदों ना उल्थां फाल्थां जागोन होननानै लोगोफोर
नोंसोरनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरदो आंनि बुंनायफोरा जादोंना जायाखै आरो साननाङा इउपिपिएलखौ जेम्सआ बेफोरबायदि बुंबाय होननानै नङा बेखौ नोंसोरो बिदि आं सार्थ भाबै बुङाखै मानो होनबा दा जाबाय थानाय सिचुएसनजों बर'जों बर' नांलायलायगासिनो दङ बर'जों सानफ्रोमबो माने थांखांनाय समखौ लानानै नांलायो बेखौ लानानै आं माने मा लेक्सार होदोंमोन आरोना जायाखै बायदि मोनदों आङो मिनिनो ओंखारबाय आं गावखौनो लोगोफोर बेवहाय सोरबा इउपिपिएल आरो बिपिएफनिफोरा गाज्रि मोना मानो होनोब्ला जोंहा दिनै बर' हारिनि गेजेराव जोबोद जेंना दङ सुस्रांनो गोनां इउपिपिएलआनो सुस्रां बिपिएफआनो सुस्रां बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया जायखिजाया जोंनो बर' हारिनि गेजेराव जौगानाय नांगौ जेरै खेला दुलायाव जौगायो फरायनायाव जौगानो हायो थिग बेफोरबायदिनो जोंनि पलिटिक्सआ उन जानानै थाना पलिटिक्सआबो जौगानांगौ आं बेखौसो सानो बेनि थाखायनो आं दिनै जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि लिडारफोरा बेफोरबायदि बाथ्रा बुङो नालाय बेनि थाखायनो आं माने एसे रोंगोना रोङा जागोना जाया होननानै आंबो बुंनाय नायदो लोगोफोर सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो इउपिपिएलखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन आंखौ गाज्रि मोननाङा आं जास्ट माने आंखौसो आं ट्राय नायदो माबायदि बाथ्रा बुंनांगौ आं ट्राय नायदो माने हारिनि बागै लोगोफोर आरो आं बेखौनो फंसे बाथ्रा बुंगोन जोबनायाव सोरबा आंनि मोनसे फिल्म नायदों ना मोनसे डायलग होदोंमोन आं बेवहाय आं होआखै डायलगखौ गुबुन होदो आंमोन आंनि आफाया हमजानानै दोङोमोन पुलिसआ राजश्री बेनिफ्राय आङो बे बुग्लिजोबनानै दोनबाय बेनिफ्राय आं थांनानै राजश्री आदाखौ बुंहैयो सार नोंनो बर'खा दिनै नों बर'नि सायावनो एसेबां अयनाय नों माने बेफोरबायदि बुग्लिजोबनानै दोनदो सासे बोरायखौ माने बे फिल्माव आंनि आफाया एबसुनि दमदार माने एबसुनि मानसि आरोना आंनि न'खरनि काहानिखौ लानानै बे फिल्मखौ बानायदो नोंथांमोना इउटुबाव नुगोन साननैसो उनाव बेनिफ्राय आफाया एबसुनि खामानि मावै मावै गोरिब जालायनाय मानसि बेनिफ्राय पुलिसा हमनानै बुना दोनबाय बुना दोनब्ला आं थांनानै बुंहैबाय पुलिसखौ सार नोंथाङानो बर' नोंथाङा बर'खौनो एसेबां अयथासार बेनिफ्राय पुलिसा मा डायलग होदो मिथिबायना आं बेफोरबायदि बुंनायाव उग्रपन्थियाबो बर' पुलिसाबो बर' दावराव दावसियाबो बर'जोंनो बर' नोंनि नोमफाखौ नांगौब्ला फैसा लाना फै खोनाबाय माने जोंनि बर' हारिनि गेजेराव बर'जों बर' दावराव दावसि बर'आनो उग्रपन्थि बर'आनो पुलिस बेफोरबायदि डायलग आरोना लोगोफोर बे फिल्मखौ आं नोंसोरनो होगासिनो दङ लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।